চাটপাট লইয়া খেলা আমরা করতে কই ভারী আর কটালি সুন্দর এটা নই বড় নিয়ে দুনিয়া রাজনীতি এটা নই দাদা মনে কথা আমরা তো খুইলা খুইলা কই कन्स्टिट्युन्सियो चिनरनि बातायनाय बाग्रानि सेंक्राकजों चिनी बुकुक मेरी बय बाक्सा तिनार कमलपुर फिल खायनानै फायै अबनो फिल खालायमानखा आं आंनि बोखाव जे तिनि कमलपुर टाउन न ताबुकसों दुरतु दुरख्लाय दङ कमलपुर टाउनाव चिनी वानजिबो संनि ताखुंते बुकुक सं ते मा फानि साकसालायर जतन चिनी बुकुक मेरिनो एमन बाबेखे हामजागो बंनि नंनि साजो खायके बनो तिनि आं साकबाय थां नुफायगा जों दुरतु दुर बनो याग नै बिनि खरगरवै गोबां कुक बरगरगनो चाक्रा जोग्रग आशीर्वाद खायका नों कप्लायनाय हिनै हायनि बागै जोंतैबो तामनानै आनन्दित अबहाय जों फिल खायपुर बरकनि रेसपन्स हायक कक काहामान मानि बागै अबहाय किना तिनि सापुं बो तिनि तामनानै गंगानगर आमचाइनो गुरिखा गंगानगर आमचाइ गुरिमान पुरताव सारिकनि सानजाजार जोंताबो कमलपुर टाउननि बिसिङाव जों फिल खाय दङ हायकेबा दुरतु दुर हाबै जे नब्रुम बरक बाय कक सातानिव आकं कक किफिलि सानानै क्लायो बुबाग्रानि सेंग्रा जोङै आनि कायसा सा तिनि मकल बायथां अरनि बररगनि कक न कक सामना नुगै चिनि बुकुक मेरि कप्लाय गान हनै आं खावत चङ बुनि दफानि बरक त कुबां मनो साबुत खाय दङ हायफानो तिब्लासा दफानि बरक जारा साबुत खाया बरनि बुखाते कक गोजान मुताम तङ आं चिनि दफानि बररगनो याक जुर खलाय नं थानिव खुलुमा बायखेयाव सानजा जरातै कबकमानि याफारो फायदि चिनि दफानि सिनिमुंनि बागै अब बुबाग्रानि तैदुलमानि बिसिंथि जों चबा अ चंमारिनि बिसिंथि जों अ चबानो खलाय दङ अ चंमारि नर अ जरा बीजेपी फान खलाय दंदि सीपीएम फान खलाय दंदि कांग्रेस फान खलाय दंदि हायपानो निनि नग निनि खुरियो तरि दंनाय चेराय खनायनि बिनि थिनांनि बागै 16 तारिख फेब्रुवारिव आनारस मारिवनो जानजा बुथ सेन्टर थाङै बुद्रुय बुबाग्रानि चबा अब निनि आनि चबा अ चबानो कप्लाय खलायनायनि बागै आनारस न बुद्रुय कप्लाय खलायदि हनै आं नंथानिव कबकमानि याफारो